गोरबोआव अरगेंनि जिलिरजों गावनानै मा मोनखो नों सना? हास्थायनाय जिउआव थफ्लासे दाहा होना अखोराङाव जोमै गैयाबालानो दिनै आंनि खर'आव मानिबा सारन्थाय। ना जोनोमाव आंहा बेनोखा नामा? नोंसो मिथिसिगोन सना नैबे आंनि थफ्लासे दुखुखौ। नंमारगौ नामा जोनोमाव दुखु दाहाया फैफाखायो? आयना गोबाय बादि थेर बेथेर बुफायलांबाय नों आंनि गोसो गोरबोखौ। दोनलांबाय नों सना आंनि जिउआव मोजोमसे जारिमिन। गालांबाय नों आंनि गोरबो बिखायाव खामग्लिनाय हांगार बादि गोसोम दाखोन। खालामलांबाय नों आंनि मेगनाव मोनसे साया माया सावगारि। गोरबोआव अरगेंनि जिलिरजों गावनानै मा मोनखो नों सना?